guys, welcome back to another video. जों दिनै आरो खेबसेबाव कभार भिडिअ बानायनो थांगासिनो। दिनै कभार भिडिअ बानायनोल' नङा, समायना जायगायाव थांगोन, नोंथांमोननोबो दिन्थिगोन। स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो। जों दा बरागाव मोनबाय जोंना माने न'आ एसे हाजोआवसो नालाय मेन टाउननिफ्राय एसे थांनांगौ जायो ओमफ्राय दा नै बरागाव मोनबाय थांगासिनो जालुकबारि मोनबाय जोङो थांगासिनो दसे उनावनो मोनहैसिगोन बिराद समायना जायगा दङ नोंथांमोनखौ दिन्थिलांबाय थागोन आं हाय आरो समायना जायगा नाइस फिल खालाम नोंथांमोना पैसा মই অসমীয়া ক'ব নাপাৰে তে কিন্তু ভাল লাগছি না আমি ক'ত যাই আছে আমি উত্তৰ গুৱাহাটী নাই উত্তৰ গুৱাহাটী পাৰ হলো নাকি যাই আছে আমি যাই আছে बिराद मोजां जायगा नोंथांमोनाबो फैनो हागोन सम दिहुननानै बारा गोजान नङा गुवाहाटीनिफ्राय एसे फैनांगौ आरो उत्तर गुवाहाटी साइडआव बिराद समायना या लामाया आरो लोगोसे बोथोराबो बिराद मोजां दिनै एकदम रोमान्टिक नांदों दिनै वाव जोबोर समायना आप लोग भी आ सकता है टाइम निकाल के जायगाया जोबोर समायनालै थांनो बाबाय आङो थालांगानोसै राजा মই নাযাও আৰু থাকি যাম फैफेराखैमोन आं बे लामाजों दिनैसो फार्स्ट टाइम जोबोर समायना वाव गोसोखौनो गोजोननाय मोनलायलांबाय फैनानै मोसौ mana baca bunga
गथाय लटा हरजोबदो ओइ नै सब इदि साबागान गोजा नुखायो नै सब लटा मेन्टेनेन्स खालायाखै माने गारना दोनखाबाय नामालै बिखौलाय नै इसोमोन सिगाङाव लागै थांनि दं ओइ नै नुखाय इफोर गथाय साबागान गोजा नुखायो मान मोजां मोनना जागाया सारा लट मेन्टेनेन्स खालायाखै बुस्थुखौ थाखायनो माने पानि मावग्रा मानसिफोरा गैया जाङै नै नुखाय बिदिना बिराद मोजां गारना सुटि खालामनो हाया हायो हायो ओइया सिगाङाव बन्थाय दोङो माबा दोङो नुखाय ओइखिनिया मोजां दै नै लाखिनोसै ना ओइ सिगाङावबो दंबावो नामा बाङाय माने ओइ सिगाङाव लागै मेन्टेनेन्स खालायाखै नुखाय गथाय इफोर साबागान गोजा लटा हरजोबना दङ आं फैनाय गोबाव जाबायना नैफोर मानि दं नाखै नै गथाय साबागान नुदोंना नै लाखिनोसै दंबावो ना दे लाखि जासिगोन दे जों मोनफैबायानो जागायाव लाखिनोसै जों ओंखारनोसै जायगाया जोबोर समायना जों ओइ कभार भिडिअ मोनसे शुट खालामनो होनना फैदोंमोन मोजां नाथाय सापात बागान दङमोन बेयाव नाथाय माने हाग्रा जाना दङ आरो नायनोसै बेसेबां लानो हायो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय था मोनसे लकेशनाव फैलायबाय बै लकेशनाव लाजोबनो हायाखैमोन माने अखा फैना होदो ओमफ्राय थांबाय थानाय समावनो मोनसे मोजां जायगा मोनबाय बेयावनो लानोसै सानदो आरो अखायाबो गाबाय लोगोफोर जोंना भिडिअ बानायनायाबो जोब्बाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम थेंक इउ